खुलुमबाय आंगोफोर, नोंथांमोननि थाखाय आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। दिनै आं बर'नि गांसे बिजाबनि सायाव सावरायगोन। बे बिजाबानो जाबाय बर'नि फिसा अ आयेन। बर'नि फिसा अ आयेन बिजाबा बर' थुनलाइ बिखानि गिबि लिरथुम बिजाब। बे बिजाबानो बर'नि गिबि दिहुनजानाय बिजाब। हावराघाट बर' सन्मिलना बे बिजाबखौ सुजुनानै दिहुनदोंमोन। हावराघाट बर' सन्मिलना गवालपारा जिल्लायाव दाजानाय मोनसे बर'नि आफादमोन। हावराघाट बर' सन्मिलननि आफादगिरिया गंगाचरण कछारीमोन आरो बर'नि फिसा अ आयेन बिजाबनि सुजुगिरियाबो गंगाचरण कछारीयानोमोन। बे बिजाबखौ 1915 मायथाइयाव सुजुनानै दिहुनदोंमोन। बर' थुनलाइनि जारिमिनाव बियो गांसे बिसम्बि बादि। मानोना बर' थुनलाइनि दिहुनजानाय बिनो गिबिसिन लिरथुम बिजाब। बे बिजाबखौ बांला आरो असमिया हांखोजों लिरनाय जादोंमोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला अननानै आंनि खन्थाइ मटिभेसन चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो। आंनि फैनो गोनां भिडिअफोराव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव लोगो मोनबावगोन। गोजोन्थों, खुलुमबाय।